Hello everyone, welcome back to my swnghornagou YouTube channel. Lwgwpwr नोंथांमोना दा नायगासिनो दङ swnghornagou YouTube channel. ओमफ्राय आं गुसु मोनसे भिडिअ लाबावदों. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था. जानो हागौ भिडिअआ नोंथांमोननि थाखाय एसे इनफरमेटिभ भिडिअ. बे जाहैबाय आं नै TVS नि मोनसे बाइक दाख्लि मोनसे होखांबाय ओमफ्राय नैबे मोनसेबाव. बे बाइकआ जाबाय TVS Raider 125cc. नोंथांमोना बेनि A to Z डिटेल्सखौहाय मोननो हागोन. आं नोंथांमोननो होगासिनो दङ. स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो. 1, 2, 3. लुक्सखौ नायखादों नै माबायदि बे जाहैबाय 125cc दहायनिया 160 मोन बेबायदि थ' दायो लोगोफोर दानि एसे रिभिल खालामबाय 125cc बेखौ आं टेस्ट ड्राइभ लानो थांगासिनो दङ गारिया बेनो नै नोंथांमोना नायनो हागोन बेखौहाय दा बेनि टेस्ट ड्राइभ खालामनो लोगोफोर बेनिया बेहाय अन अफ गैया साबि डाइरेक्ट अन खालामनांगौ ओमफ्राय सेलमा होनांगौ बेनो आं बेनि फिचार्सफोरखौ नोंथांमोननो दसेनो खिन्थानो थांगासिनो दङ दायो आं जास्ट टेस्ट ड्राइभ लागोन र' हाब माथो पिकआपआ मोजांला 125आवनो वाव थिगैनो दं चलो ए खरा माथो पिकआपआ 125cc-आनो आं सानदों 125cc-निफ्राय बेबायदि पिकआप थानाय नङा नै साइड दो भाई नया गाड़ी है नहीं पैसा ना मुझे मैं सानो बदल लूँ चलो छोड़ दो या डिसाइडर साखै दी बंदों बाने ना कोई कोई आर पिकअप में जथेस्ट दो ने 125 मौजूद दी बेबायदि पिकअप थायो ब्ला आर मा नांगौ थावासो प्रब्लेम होगासिनो दङ नै आं बिदि दा फैनो दामोलै माबा जोबनानै था गोजान थांखालाय आंबो गोरोंखा नालाय नैबेजों हाबखानोसै आं 1 गेयाराव सालायदों नै 2 जथेस्ट लायोथ' पिकआपआ नै 3 4 जथेस्ट पिकआप दङ 125cc-नि थाखायहाय आयो थिगैनो दं वेलकाम बेक गाइस दा फैदो जोङो TVS Raider 125cc मोनसे गोदान TVS-नि बेखौहाय नोंथांमोननो आं बिनि रिभिउ एबा माखासे की फिचार्स स्पेसिफिकेशन्स नै बेखौ नोंथांमोननो आं खिन्थानो थांगासिनो दङ दा नोंथांमोना नायना लादो 360 MP केमेराखौहाय येस दा आं खिन्थानि नोंथांमोननोहाय आं फ्रन्टनिफ्राय लाग्रोबाय फ्रन्टआ जाहैबाय बेखौ नायोब्ला डिस्क ब्रेकआ बे सिंगेल उनाव गैया बियो सिगाङावल' दङ ओमफ्राय बेनि ब्रेक्स एन्ड व्हील्सखौ नायोब्ला ड्राम ब्रेक्स ओमफ्राय येल्ल' व्हील्स नोंथांमोना नुदों नै रेड कालारनि येल्ल' व्हील्स बियो राउन्डनो उन सिगां एखे ओमफ्राय बेनि पावार एन्ड टर्कआ नुबाय नोंथांमोना नायदो 11.2 bhp 11.2 Nm बेनि पावार एन्ड टर्क नोंथांमोना बेखौ मिथिना लानाया मोजां नुबाय दा ओमफ्राय दा नायदो इन्जिन केपासिटि बिनि इन्जिन केपासिटि आइ मिन सीसीखौ नोंसोर मिथिना ला बियो 124.8cc बियो 124.8cc-नि बाइक ओमफ्राय बिनि माइलेजआ जाहैबाय नोंथांमोना बेसेबां माइलेज होगोन बेलाय साननो हागौ आं नोंथांमोननो क्लियार खालामदों बेनि माइलेजआ जाबाय 56.7 किल'मिटार होगोन आरो बियो पार लिटार एथबां होआबो जानो हानाय थेवबो बियो 50नि गाहायाव खारनाय नङा गारिया माने 50 किल'मिटारा बिनि एभारेज माइलेज जागोन ओमफ्राय बिनि गियार ट्रेन्समिसन नोंथांमोना सानगोन बेसेबां गियारनि बाइक बेलाय बे जाहैबाय 5 स्ट्रक एबा 5 स्पिड गियारा बेनो नै 5 गियार गाहायाव बोख्लायोब्ला 1 गोजौआव बोखोयोब्ला 4 दानिया फैदो नोंथांमोना गारिया हल एसे हल खय केजि जागोन बियो नोंथांमोना सानदों जानो हागौ बिनि वेटआ जाहैबाय 123 केजि माने 123 केजि
नोंथांमोना बेनि फुल टेंक केपासिटी कय लिटार पेट्रल हाबगोन बेवहाय सानदोंना बेहाय 10 लिटार माने बेनि केपासिटीया फुल टेंक केपासिटीया 10 लिटार आरो बे बाइकआवहाय 10 लिटार पेट्रल एबा फुल टेंक केपासिटी ओमफ्राय बेनि सीट हाइटआ बेसेबां नोंथांमोना सानदों जानांगौ बेनि सीट हाइटआ जाहैबाय 780 mm बिनि सीटनि हाइटआ बिनि ब्रेकिं सिस्टेमा SBT ओमफ्राय दायो नोंथांमोना बेनि ग्राउन्ड क्लियारेन्सखौ नायदो नै माने बे हा थाबाय हाजों ओमफ्राय नैबे इन्जिनजोंहाय बेनि ग्राउन्ड क्लियारेन्सआ बेसेबां दं नोंथांमोना सानदों जानांगौ बेनि ग्राउन्ड क्लियारेन्सआ जाबाय 180 mm बेनि ग्राउन्ड क्लियारेन्स थ' लुक्सखौ नोंथांमोना खेबसे नाय फ्रन्टनिफ्रायहाय एकदम बरिया ना गारियाखौथ' रेड कालार बिदि थादेब्ला बिराद सेक्सि नुयो आङो हो दा आं दहाय जेसेबां सालायनायबाय माने टेस्ट ड्राइभ खालामनायावहाय गारि पिकआपआ मोजां 125 cc आवहाय एफा मोजांदि पिकआप दङ आं बेखौ मोजां मोनदों ओमफ्रायहाय मोनसे खोथा बेनो माइलेजआ एकदमबारे पारफेक्ट बिराद मोजां मिलायनाय आरो माइलेजआ दा नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला बेखौ लानो हागोन जायफ्रानाखि खम रेन्जआवहाय गारि गाखोनो लुबैयो नोंथांमोना बे TVS Raider 125 cc नि बे बाइकखौ लानो हागोन खेबसे नोंथांमोना 360 आं गिदिंनो बेबायदिनो जाबाय ना फैदो बिदिब्ला जों श'रुमाव थांफिनि ओमफ्राय श'रुमाव थांनानैहाय नोंथांमोना आरोबाव बिनि गासैबो डिटेल्स एबा केश भेलुएसन थांगोन नङाब्ला जुदि EMI आव लायोब्ला बेसेबां होनांगौ डाउन पेमेन्ट आरो मान्थलि बेसेबां गोग्लैगोन मा प्रसेसजों थांनांगौ नोंथांमोना बेनि डिटेल्सखौहाय श'रुमनि मानसिजों थांनानै आङो होगासिनो दङ टेस्ट ड्राइभ गारियानो थावजों होदोंमोन रा ओमफ्राय नै बिसोर लाना फैनांबाय बिदि जायोलै आंलाय थावसो दं सानदों पेट्रल जोबना माहाय जाहैखो दाने सिख्लाफोरनि खाथियावसो जोबना हायबावो नायबाय थाबाय आंबो सिख्लाफ्राबो सिरिनो हेलमेटआ खुनो हाखासै खिन्थु मान सम्माननि खोथा दं ना सान बड'लेण्डनि बिदि थाव जोबलायनाय गारि लानानै थाहैला बोरै जानांगौ सिख्लाफोरनि सिगाङावलाय नङा बे श'रुम सफैफिनबाय आं नै दायो दङ पिकआपआ दङ 125 मोजां 125 cc नि बाइक सालायोआनो दानि नंखालामोन बिराद गोबावनि उनाव सालायदों आं जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय जोबनायनि सिगां नोंथांमोना बेनि प्राइसखौ खिन्थाहरनो स' नोंसोरो कन्टेक्ट खालामनो हागोन जोंनि मा होनो बेनि श'रुमनि मानसिनो আপনি অলপ কৈ দিয়ক স্টার্টিং প্রাইস স্টার্টিং প্রাইস রাইডারটো হ'ব আপোনাৰ 1,01,286 ঠিক আছে থ্যাংক ইউ दा नोंथांमोना खोनाबाय दामा माबायदि प्राइसआ बेखौहाय नोंथांमोना ओरैबायदि खालामनो हागोन आं बेहाय गाहायाव होनाय नैबे डिटेल्स नाम्बारावहायनो खबर लानो हागोन